ओइ आसोलफोर जोंनाथ' रिजाल्ट होसिगोनलै। ओं होथोसैलै होबासो मोजां मोनसिगोन आङो। थाखाफोरथ'सोंलै पास जागोन जाया आंथ' पात्ता गैयालै एगजामखौनो बारा मोजां लिरनो हाखायाखिसैलां। हैद फाग्ला बिजाबखौनो नायाबानो सानफ्रामबो गावलायनायल'बा मा हागोनलै नोंलाय। बिखौ नङाबानो जायाब्रा आंना बिखौ गेलेयाबानो गारनो हायालां आंनि देनजारसो बियो। ओइ पास जाबा जाबायब्रा जायाबा होलांखानोसैना जोंहा खब्ला दिल्ली मुम्बाइआव बेंगालराव। माथो बिराद मोजां प्लानखौनो खालामखाना दोनदोंलै नोंलाय। हैद बिदिनोथ' खालामनांगोनलै नङाब्ला होखारजागोनलां न'निफ्राय। माथुरखै उनखैजालाय र' थाथ' ए माथो संगालिसोलाय फै। आंबो थांनो नागिरदोंमोन जि गोबाव जाखाबायमोन थांनाया ओंखायनोथ' ओरैनो दसे बेरायहैनो नागिरदोंमोन आङो। ना नोंलाय अबावथो थांनो नागिरदों होनबा? आंबो राजा लोंनासो थांनो नागिरदोंमोनलै ओरैनो। ओइ जोंनाथ' रिजाल्ट होसिगोन देस'हाय मालाय नोंहा लिरनो हाखासो गारदोंमोनहाय। गैयाहाय हायाखै बेसेबां मा गिगासिनो जों थोरनो दे बारा सिन्था खालामनाङा जाखागोन दे। जाबाथ' मोजांमोनहाय ना थाथोंहाय जायाबाबो अरजाया रुवाथि थायगोन आंहा। बाराबा अरखि गाज्राव खारसोनोखानोसैबो ओरैनो हाबा हरनो होनखाबाय थायो ओरैनोबा। पास जाबाथ' मोजां जासिगोन आंथ' जेबोखौनो बुंनोबो हाखानाय नंखाला। फाग्लि जारलाय नोंसोरो जांबा थानोसै होनबानो अरखि मास्टारानो थांथारबाय दुनियानि जौ लोंसोग्रा बेनिफ्राय मा होनो गेमल' गेलेबाय थायोसैलाय नोंखौनो फिसिनो हागोन बे आयु। थांहाय मा ओरैनो जेनदां आङो फाल्थु होनायखौनो जा बेराखौनो लालायगोन हायो लासिंसिं थाङा ओंहाय सालबा नोंनाबो माबा हायदिनो लोगोफोरखौ फाल्थु खालामबाय आरोहाय माथो ना। आयौनि मोना बहा थानोसैलाय ज'नो जानो बहा थांनो फैदोंबा बिसोरो। हे दोरेगा दिनैबा लाब दंलै आंहा हनै आंनि मेजरनिया दाउस्रि देलाय सनामाय नङा देलै दे फै नोंनिनो दिन दे। अबाव थांनो नागिरदों टम मालायसो ज'नो रिजाल्ट होखांनायखाय जि खुसि खाथार खोमा। ओइ जों ओरैनोसो हाथाय जानो थांनो नागिरदोंमोनलै। आयौ जोंखौ दावराय बायदि नुदों होनबा जों ओरैनोसो जाबा जुबा फैदों हजोंहायसो बेरायहैनो नागिरदोंमोन ओरैनो। औ नंगौथ' नामा रिजाल्टआथ' हरसिगोनलै नोंसोरनाथ' मालाय मोजां फैजोबगोन ओमफ्राय नोंसोरलाय माथो खालामनो सानखो होनबाय एगजाम रिजाल्ट मोनखांनानै हलेबा अमा मासे जाखानांगोन दे नोंसोरो सानैबो हलेबा। आयै हाबाब अमासो जागोन नोङो जोंनोबा अमा खि जाहां मोजां जादों। जारलासो जाबायलै आंजों। दे रिजाल्टखौल' मोनग्रोथोंसैहाय दे माबा मोनसे जागोन दे रिजाल्टफोरखौ मोनखांबाथाय दे जोंथ' मोनबा मोजांफोर जाबाथ' जाहोबायगोनानो दिसुन ओमफ्राय नोंसोर जोंनो मा जाहोनो। होगोनब्रा जोंबो बोरमा मासेखौनो होगोन दे थांदो होनबा नोंसोरबो जोंफ्राबो हजोंनो स'आव थांनो नागिरदों बाराबा दा मोनासोलांगोन दे थांदो दे होनबा। हाथुफ्रानो जालायबायलै ना एफा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों हायसे गोबावथ' रायज्लायनो होजायोना। दे मालाबा लोगो मोनफिनसिगोन दे होनबा थांदो दे। दे होनबा नोंसोरबो थांलायदो दे बाय बाय।